First question. Iando Bugurtia Mabla Zadungman. Answer. 1826 मायथाइयाव. Next question. आसामनि राजथावनिया शिलंनिफ्राय दिसपुर जानाय समाव आसामनि गाहाय मन्थ्रिया सोरमोन? Answer. शरद चन्द्र सिंह. Next question. रबार्ट ब्रुसआ आसामाव माब्ला साहा बिलाइ संना दिहुनदोंमोन? Answer. 1823 मायथाइयाव. Next question. आहमफोरा आसामाव बेसेबां बोसोर रायजो खुंदोंमोन? Answer. 600 बोसोर रायजो खुंदोंमोन. Next question. आसाम गोरोबथाया बेसेबां मायथाइयाव जादोंमोन? Answer. 1985 मायथाइयाव जादोंमोन. Next question. सोर सासे सासनगिरिखौ सिलाराय होनना मिथिनाय जायो? Answer. शुक्ला दासखौ. Next question. शंकरदेवा सोरनि समाव इक्सारनान धर्मखौ फोसावदोंमोन? Answer. नरनारायणनि समाव. Next question. गोजाम आसामनि गोजामसिन राजा होनना सोरखौ मिथिनाय जायो? Answer. महिरंग दानबखौ. Next question. सुथिया रायजोनि गायसनगिरिया सोर? Answer. बिरपल. Next question. कामाख्या मन्दिरखौ सोर गोदानै लुफिनदोंमोन? Answer. नरनारायणआ. Next question. गिबियाव आसामखौ मा मुङै मिथिनाय जायोमोन? Answer. प्रागज्यतिसपुर मुङै. Next question. आसाम साहित्य सभानि गिबि सावराय मेला बबे जायगायाव जादोंमोन? Answer. शिबसागराव जादोंमोन. Next question. श्रीमन्त शंकरदेवा माब्ला जोनोम जादोंमोन? Answer. 1449 मायथाइयाव जादोंमोन. Next question. बर्मन राजफोलेरनि गायसनगिरिया सोर? Answer. पुष्य बर्मन. Next question. आहम रायजोनि जोबथा राजथावनिया बबे? Answer. जरहाट. Next question. कछारी रायजोनि राजथावनिया बबे? Answer. डिमापुर. Next question. माब्ला मालदेबआ नारायण मुं मोनदोंमोन? Answer. 1540 मायथाइयाव मोनदोंमोन. Next question. दान्दि मार्चआव आसामनिफ्राय सोर बाहागो लादोंमोन? Answer. लीलाधर बरुवाया बाहागो लादोंमोन. Next question. आसामनि गिबि मबाइल थियेटारनि मुङा मा? Answer. कहिनुर थियेटार. Next question. आसामनि जारिमिनखौ मोनबेसे मुगायाव बोखावदों? Answer. मोनब्रै मुगायाव बोखावदों.